जोङो दिनै रुंसारि सदरस ब्रह्म बाबानि जिहेतु आयद श्राद्धनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि बाबा अजित बर'आ जोंनि गेजेराव दङ। दा जोङो बिथांनिफ्राय माखासे खोथा जोङो मिथिनानै लागोन। मा समाव सदरसिं ब्रह्मआ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि जाबोआमोन आरो बिथाङा समाजाव मा बिहोमा दंमोन जों बे समाव जोङो गुवारै मिथिनानै लागोन आरो बिथांनि मावनाय दांनायनि सायाव जोङो बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ मिथिनानै लागोन। खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै जौथायाव जोंहा सदरसिं ब्रह्म आफानि बे सारादुनि हाबाफारियाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आङो नुजाफैदों आरो बिथांनि आत्मानि गोजोननि थाखाय इसोरनाव जाहाथे जोङो आरज गाबनो हायो, बेनि थाखाय बे हाबाफारियाव आं बाहागो लानो फैदों। जे सदरसिं ब्रह्म आफाखौ जोङो बुंनांगोन सासे मोजां गोग्गो इम्पार्सियेल दैदेनगिरिमोन। बिथाङा सानसे समनि जोंनि अल ब्रह्म धर्म कमिटिनि नेहाथारिबो जादोंमोन, आफादगिरिबो जादोंमोन। बिथाङा जोङो बयबो मिथिगौ जे धोरोमनि जि सान्थौ बेनि सायाव बिराद मोनसे गोथौ गियान बिथांहा दङमोन। बेजों लोगोसे बिथाङा लिरनाय खामानियावबो थोजासे सम होयोमोन। बिबुंथि लाखिनाय, धोरोम सान्थौ बिजिरनाय आरो लिरबिदां लिरनाय, धोरोम फोसावनाय, समाज सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो बुंनांगोन बिथाङा सासे गोग्गो दैदेनगिरिमोन। दा बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरा रुंसारि जालांबाय। बे बेलायाव जोंहा थोजासे खहा जादों आरो बिथांनि बे अबथिरा रुंसारि जानायाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय सिगाङावनो जोङो दुखु फोरमायखादों आरो दाबो आङो दुखु फोरमायबावगोन। आङो मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों जे देग्लायनि बे बोसोराव जोंहा ब्रह्म धर्मनि गोबां दैदेनगिरिफोर बिथांमोनहा रुंसारि जालांदों। सदरसिं ब्रह्म बाबाया जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांदों आरो बिनिफ्राय जोंनि ब्रह्म धर्मनि गाहाय प्रसारक गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआबो 28 सेप्तेम्बर 2020 बे अक्ट'आव रुंसारि जालांबाय। बेनिफ्राय बावैसो सिगां क'क्राझारनि थागिबि SCS रिटायार्ड आरो अल ब्रह्म धर्म कमिटिनि एडभाइजार अजित कुमार ब्रह्म बिथाङाबो रुंसारि जालांबाय। 18 नभेम्बराव सनितपुर जिल्ला प्रसाद संसदनि गाहाय नेहाथारि प्रितिश्वर नार्जारि बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो बिब्दिनो जोंनि अल ब्रह्म धर्म कमिटिनि सानसे समनि नेहाथारि भबेन ब्रह्म बिथाङाबो रुंसारि जादों आरो सेन्ट्रेलनि प्रसारक माधव चन्द्र ब्रह्म, बेनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि जे प्रसारक सासे अबिनाश ब्रह्म बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो जोंनि गेजेराव गोबां मिथिनो मोनै मावथि बिथांमोनहा, फोसावगिरि बिथांमोनहा, आध्यात्मिक गुरु बिथांमोनहा रुंसारि जालांबाय। दा बिथांमोननि रुंसारि जानायाव बिथांमोननि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो, बेखौनो आङो अराय समनि थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आरज गाबदों आरो आरजजों गाबबाय थागोन। जोङो गोबां आध्यात्मिक गुरु, धोरोम गुरु जों खोमानांगौ जादों, नाथाय बिथांमोननि गोमानायाव अबथिरा रुंसारि जानायाव जोंहा जेसेबांनाखि खहा जादों बे खहाखौ जों सुफुंनांगोन। बे खहाखौ जोङो दुखु मोननानै थायोब्ला, सिरि सिरि जिरायनानै थायोब्ला जानाय नङा। बेखौ जों सुफुंनांगोन आरो बेखौ सुफुंनांगौनि बिबाना जोंनि बे दानि गोदान जोलैनि जे लाइमोन सेंग्रा सिख्ला प्रसारकफोर बा ब्रह्म धोरोम आफादनि जे दैदेनगिरि बिथांमोन, लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि आखायावनो दङ। बिथांमोनहा आध्यात्मिक गियान लानानै धोरोमनि लामाजों जि धोरोमनि आफादफोर बेखौ दैदेननांगोन। जोङो बयबो मिथिनांगोन जे जोंनि बे समाजनि जौगानाय, समाजनि फोसाबनाय गासिबोआनो धोरोमनि सायाव सोनारो। जोंहा फोथायनाय दङ
धोरोमा जोंखौ सानसे समाव जोङो खोमसि लामाजों जों थाबायनो लाबायमोन। सानसे समाव जोंनि बर'फ्रा जोंनि हारिमु राव थुनलाइ बेफोरखौ जोङो खोमानानै लानो गोनां जाबायमोन। नाथाय धोरोमनि गेजेरजों बेफोर गासैखौबो फोथांनानै लाखिफिननाय बाथ्राखौ जोङो नंखाय बुंनो हाया। जोंनि गेजेराव बिदिन्थि हिसाबै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि मावनाय, ब्रह्म धर्मनि गेजेरजोंनो बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ राव थुनलाइ हारिमु रांखान्थि राजखान्थि सोलोंथाइ खान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायखौ जोङो लाखिनायखौ जों नुनो मोनदों। जे धोरोमनि आइडिय'लजियाव रांखान्थिनि आइडिय'लजि, समाजखान्थिनि आइडिय'लजि, राजखान्थिनि आइडिय'लजि बेफोर गासिबो दंखाजोबो। नाथाय जोङो बेखौबो बुंनांगोन, जोंनि धोरोम आफादाव जाय बिथांमोनहा दैदेनगिरि जानानै दङ, बिथांमोननि सायाव जोङो गोबां सोनारो। जों बिथांमोनखौनो जों फोथायो। दिनै जों सोरखौ फोथायगोन? बेनो जाहैबाय धोरोम आफादनि दैदेनगिरिफोर, बेनो जाहैबाय आध्यात्मिक गुरुफोर, बेनो जाहैबाय धोरोमारि गुरुफोर। दा बेनिखायनो जाहाथे धोरोमनि जि आइडिय'लजि, गोथार आइडिय'लजि, बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजाङै गोसो गोथारै जाहाथे फोथांनानै लाखियो। धोरोमनि आइडिय'लजिखौ जाहाथे राजखान्थिनि आइडिय'लजिजों बा गुबुननि गुसेब नोजोरनि जि आइडिय'लजि बेजों जाहाथे मिक्स आप खालामा, बेखौनो आं खावलायदों। दिनै जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दं, नाथाय दैदेनगिरिफोरनि थाखाय आध्यात्मिक गियान आरो धोरोमनि गियान बे जोबोरै गोनांथार। दा बेखौनो आङो नोंथांमोननि जोंनि गेजेरजों खावलायनो सानदों, जाहाथे जोंनि बे फैबाय थानाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोनहा धोरोमनि गेजेरजों आध्यात्मिक गियान लानानै साफा साफा मोजां दैदेनगिरि जानो हायो। बेखौनो आं खावलायबाय। आं मिजिंथिदों फैगौ समफ्राव जोंनि समाजखौ जोङो बे आध्यात्मिक गियाननि जाय बिथांमोनहा गुरु दङ, बा आध्यात्मिक गियाननि जाय बिथांमोनहा दैदेनगिरि हिसाबै बे आफादखौ दैदेनबोदों, बिथांमोननि दारैनो जोंनि समाजाव जौगानायखौ लाबोनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै आङो आरोबाव बुंबावगोन जे सदरसिं ब्रह्म आफाया अबथिरा रुंसारि जालांबाय, नाथाय बिथांनि जि मोजां खामानि मावलांनाय बेखौ जों फोथांनानै लाखिनो जों नाजानांगोन। जे बिथाङा सासे नंगुबै समाज सिबियारिमोन, बिथाङा सासे थुनलाइगिरिमोन, बिथाङा सासे आध्यात्मिक गुरुमोन, बेखौ आं बुंनांगोन। खारन बिथांजों लोगोसे आङो गोबां खामानि मावनो मोनदों। बिथांनि न'आवनो थानानै आं खामानि मावनो मोनदों। गोजां बोथोराव बिथाङा आंनो गावनि आखाइजों दुगैनो थाखाय दै गुदुं फुदुंनानै होयोमोन। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायदों, समाजखौ खावलायदों, जाहाथे सदरसिं ब्रह्म आफानि जि मोजां गुन बेफोरखौ जों सोलोंनांगौ। आरो साफ्रोमबो फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि जिहेथु गागि दैदेनगिरिफोर बा प्रसारकफोर, आध्यात्मिक गुरुफोर, बिथांमोननि गुनखौ नायनानै सोलोंनांगौ। आरो बिथांमोननि गुनखौ सोलोंनायनि गेजेरजों जोङो साफा साफा गोख्रों जोङो दैदेनगिरि जानो हागोन। नंगौ, सासे दैदेनगिरिनाव गाज्रि गुनबो थानो हागौ, गाज्रि साननायबो थानो हागौ, नाथाय गाज्रिखौ जोङो एंगारनानै जों मोजांखौ जों लानो हानांगोन, मोजांखौ जों सोलोंनो हानांगोन। बेखिनिखौनो आं बुंबाय।